खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं ललिता गयारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दं। आरबिआइ आरो फाइनेन्स मिनिस्टारा गेदेर थांखि फोसावदों। चिरां पुलिसआ निसा गोनां कक सिराप आरो गोबां बिबांनि टेब्लेट बोखांदों। आफां आसामनि थाखाय गोजोनथाव खौरां, क'क्राझारनिफ्राय गेलेमफुसिम ब्रडगेज रेल लामा जानो थांगासिनो। नरेन्द्र मदिया 1, 2, 5 आरो 10 रांनि कइन्सआव आजादी का अमित महोत्सव ब्लक होनाय गोदान कइन्सखौ बेखेवदों। प्रबिन बर'नि दोलो नागारनायाव बिपिएफ दोलोआ जेबो खहा जाया, बुंदों देरहासार बसुमतारी। कक्लाबारि बियाबाव सासे इएम मोननो थांगासिनो दं, बुंदों फैलाजे बरगयारी। मैदेरनि हाथाया जेरै मोननै रोखोमनि, थिग बेबादिनो राजखान्थिगिरिफोरनि बाथ्रायाबो मोननै, बेखौ रायजोफ्रा हमदांनो हाया, बुंदों रबिराम नार्जारी। दानिया फैदो आबुं रादाबाव। भारतनि रांखावरिनि सायाव थानाय महात्मा गान्धीनि सावगारिनि अनगायैबो गुबुन सानि गेदेरमा सुबुंफोरनि सावगारिखौबो भारतनि रांखावरिनि सायाव फटक दैखांनाय जासिगोन। मख'जाथावदि रबिबारखालि आरबिआइ आरो फाइनेन्स मिनिस्टार भारतारि रांखावरिनि सायाव थानाय गेदेरमा महात्मा गान्धीनि सावगारिनि अनगायैबो गेदेरमा सानै एपिजे आब्दुल कालाम आरो रबीन्द्रनाथ ठाकुरनि सावगारिखौबो भारतारि रांखावरिनि सायाव दैखांनाय जासिगोन होनना गिदिर थांखि फोसावदों। मुलि फानग्रा फालांगिरिफोरनिफ्राय आयेन बेरेखायै निसा गोनां माखासे मुलिफोरखौ चिरां पुलिसआ बोखांदों। चिरां जिल्लानि बिजनियाव समबारखालि फुंबिलि समाव बिजनी महकुमा पुलिस बिबानगिरि शेखर जयति रायनि दैदेननायाव मोनसे सोंसुलुं मोननानै गोख्रों सन्देरनायनि गेजेरजों सानै आयेन बेरेखायै स्रोरै निसा गोनां कक सिराप आरो माखासे टेब्लेट जाग्रा मुलिफोरखौ बोखांनो हादों। निसा गोनां मुलि फानग्रा फालांगिरिफोरनिफ्राय गेजेराव सासे बिजिपिनि मावफारियाबो दं होनना मिथिनाय जादों। पुलिसजों हमजानाय दायनिगिरिफोरनि मुंखौ भुपेन दास आरो विष्णु दास होनना सिनायथिनाय जादों। बिसोरनिफ्राय AS19D4278 नम्बरनि गंसे मटर साइकेलबो बोखांनो हादों। आफां आसामनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। भारत सरकारनि रेल बिफाना भारत आरो भुटानजों बेफार फालांगि खालामनाय एबा मुवा बेसाद लांलाय आरो लाबोलाय खालामनायजों लोगोसे दावबायारिफोरनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय आरो हान्था मेलाखौ साबसिन खालामनो थाखाय बड'लेण्डनि मिरु क'क्राझार रेल स्टेशननिफ्राय भुटाननि गेलेमु नोगोरसिम गोदान ब्रड रेल लामा बानायनो गनायथि होदों। 57.5 किल'मिटार रेल लामाखौ बानायफुंनो थाखाय भारतीय रेल बिफाना गासै 1,000 कौटि रां खरस खालामनो थाखाय बाजेट हरखादों होननानै सुलुङा फोरमायदों। गमामायैनो क'क्राझारनिफ्राय भुटाननि गेलेमफुसिम रेल लामा जायोब्ला बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा बेफार फालांगि खालामनायाव मुलाम्फा जागोन। बेनि अनगायैबो पाठशाला रेल स्टेशननिफ्राय भुटान नांलांसिम गासै 1.15 किल'मिटार, रङिया रेल स्टेशननिफ्राय भुटान सारांग्रुप संखारसिम 48 किल'मिटार, सोनाब बंगनि बारदाहाट रेल स्टेशननिफ्राय भुटान सामसिम 23 किल'मिटार आरो सोनाब बंग हारिसामारा रेल स्टेशननिफ्राय भुटान फुनजिलिंसिम गोदान रेल लामा बानायनो थाखाय भारतीय रेल बिफाना गनायथि होबावदों। मख'नो गोनांदि थांनाय 2005 मायथाइनि 25 जानुवारियावनो भुटान सोरखार आरो भारत सोरखारनि गेजेराव बेनि सोमोन्दै सावरायजेननाय जादोंमोन आरो भुटान सोरखारनि खावलायनाय बायदिनो गोरोबथाबो खालामदोंमोन। बेयो आथिखालाव बे मोगथां महराव जाफुंनो थांगासिनो दं मानोना बे खामानिखौ मावफुंनो थाखाय एनएफ रेलवे सार्भेबो खालामजेनबाय। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया समबारखालि गोदान दिल्लीयाव आजादी का अमृत महोत्सव लक बाहायनाय एबा लक सोनायखौ बेखेवनानै होदों। मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव 1 रां, 2 रां, 5 रां आरो 10 रांनि कइन एबा सिक्का गैफेरामोन। नाथाय आथिखालाव भारतआ 75थि बोसोर बाबेरनाय लोगो लोगोनो भारत सोरखारा आजादी का अमृत महोत्सव खुंथाय फोरबो खुंनानै बयखौबो फोजाखांनायजों लोगोसे गोबां गोदान आसनिफोरखौबो मावफुंनो लानायखौ नोजोर गोग्लैदों। बिपिएफ दोलोनि गाहाय नेहाथारि प्रबिन बर'आ दोलो नागारनाय दोलोआ जेबो खहा जाया, बियो गावारि जाहोननि थाखाय दोलो नागारदों।
कक्लाबारि बियाबाव BPF दोलोनि बिजाथि शंकर बसुमतारिया 5,000नि बांसिन भटआव देरहागोन होननानै फोरमायो। दिनै बाक्सा जिल्लानि सकाटलनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव बिबुंथि होनायनि उनाव खौरांगिरिजों मोगा-मोगियाव बिब्दियै बुङो। BTCनि बेरेखा दोलोनि दैदेनगिरि थामहिनबा BPF दोलोनि दैदेनगिरि देरहासार बसुमतारिया। बियो बुंबावो दि गोबाव सम प्रबिन बर'आ राजखान्थियाव थानायनि उनाव गावारि उसुबिदानि थाखाय BPF दोलो नागारनायाव दोलोआ जेबो खहा जाया होननानै बुङो। BTCआव प्रमद बर'आ जा सोलायनाय बाथ्रा बुंदों बेयाव गाज्रियावसो सोलायदों होननानै बुङो। गुबुन फारसे अबर सुरखा पार्टीनि बिजाथि हिरेन सरनिया बिसायख'थि फोसावदिंनायनिफ्राय गोजानाव थानायाव बियो सोरबा दैदेनगिरिया सोरनो भट होनांगौ होनब्लाबो दि भट होनांगोन होननानै बुंनांगौ गैया। बयबो गावनि बादिसो भटखौ होगोन होननानै रोखा बुङो। मोनसे दोलोनि बिजाथिखौ बबेयावबा दोनखोमानानै बेयाव मोनसे राजखान्थि गेलेदों होननानै सोमोहाब बाथ्रा बुङो। फैगौ 8 जुन खालि खुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव कक्लाबारि बियाबनि रायजो राजाफ्रा UPPL दोलोनि बिजाथि मन्टु बर'नो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनो खावलायदों। UPPL दोलोनि गोख्रों मावथि फैला जे बरगयारी बिथाङा 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय 2 नं हासरा गामियाव BPF दोलोनि बिसायख'थियारि फोसावदिं मेल जानानै थाङो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथियो फैयो सोनाब क'क्राझारनि MLA रबिराम नार्जारी बिथाङा मख'नो गोनांदि प्रबिन बर'आ BPF हान्जाखौ नागारदोंब्लाबो BPF हान्जानि जेबो खहा जाया। राजखान्थियाव हाबलाय ओंखारलाया गोदोनिफ्रायनो दंखायो। 22 नं कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिया जोबनाय लोगो लोगोनो फिन BPF दोलोनि सरकार फैफिनगोन। मैदेरनि हाथाया जेरै मोननै रोखोमनि थिग बेबादिनो राजखान्थिगिरिफोरनि बाथ्रायाबो मोननै बेखौ रायजोफ्रा हमदांनो हाया होननानैबो सोनाब क'क्राझारनि MLA रबिराम नार्जारी बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।